Izin kakak naik berat duku mendang थांनाय बोसोराव आंखौ डेन्जाराव एवदों इउटुबारफोरा फुंबिलि आदा मोना होलायसिगोन आंखौसो जावजाबाय थासिगोन दा होगोलांथिंबाय थायो ओइ खनायाव थानानै नुबाय थादों आंथ' खननो गोसो गैया बे सन्जय बोरायखौसो गावनो होयो साला अबेगा बेंले फाग्ला नोङो ओ जिंखा गुमिसोमाथ' सोरबा हिनजाव मानसिबाबो जाफैसिगोन हिनजाव मानसिबाबो होफैदों गोदान सफैफिन दा मोनसे खोथासो होननो नागिरदों हिनजावफोरा समायनासिन ना हौवाफोरा समायनासिन दिनै नोंसोर होननाय सेंग्राफ्रानो सेंग्रा दा हिनजाव मानसिया मोजांसिन जायो ना हौवा मानसिया मोजांसिन जायो सोर मोजांसिन नोंसोर होनदो दे एबार सोर मोजांसिन जायो हिनजाव मानसिया साफासिन मानोथो बा पार्लाराव हाबबाय थायो इसोर सानफ्रामबो पार्लारावथ' हाबनांगोन ना साफा खाबा जों साफा ना साफा फुङाव दुगैबाय थाव जानाया फोनबाय जोब्बायानो इनि मोनसेयानो जोबखाबाय आथिङावबो बेखौनो फोनबाय आखायावबो बेखौनो फोनबाय मा हिनजावफोरना दुगैबाय दुगैनानै थावखौ आथिं आखायाव फोनबाय मोखाङावबो माबा मेकआप ना मा होनो बेखौ होलायबाय आरो नैजियाव माबा बेलेग फोनलायबाय आरो नैजियाव बेलेग फोनलायबाय मासे बुरजा फोनो होनबा साबसिनासो जागोन होनबा हौवाफोर मिथिबाय दा बेखौनो बै इउटुबारफोरा फुंबिलि आदा मोना होलायसिगोन आंखौसो जावजाबाय थासिगोन थांनाय बोसोरावबो बिदिनो होनबाय माबा कट सोना लानानै मिनिनायखौनो खोनायाखैनो माबायदि कमेडि खालामनाय नायलाय आं मोजां मोनाखैलै बिदि होनगारगारदोंलै नायनाय बिराद दुखु मोनदों आङो फाग्ला बिदि जायो सल' खननोसैलै आं दोंसै दे दामग्राफोरा गैयालै थांनाय बोसोराव आंखौ डेन्जाराव एवदों आरो माबाया गोजोन सारा ओइ नों आंखौ मा मा होनना थांखोलै आंना हिन्जाव रायगासिनो हरसे दिनदों फाग्लासो आं बै खनाखैना आंलाय मा होनखो आङो लोखि सारखौ साफा नालाय साफा होननानै खोन्थादों आरो नङा होमबा सारा दङ खनायाव ओंदार आंखौ दानि स्टेजआव गाखांनायावनो ओइ जयसिं जेबो नादे होनदों एखनालै सार आं नों साफाखाय एखना आथिं दाङो साराबो दोनथ'लाला होननायालाय होनबाबो दा रायजानो गिलायलांनांगौना बै माबाखौ सिनायोना नोंसोरो जथिला ओमफ्राय आरो अनजालि होननायखौ बिसोरनि हौवाफोरनि नामा मा उजिखां ओमफ्राय सासे नामा आलु होननानैसो मिथियो आङो बिथाङा आदार नामखौ आं मिथिथ'वाखै आलु होननानै मिथिदों आरो दाथ' घटनाया जाहैबाय आंखौ दहाय होनाङा होनना होनदोंमोनलै दाथ' आं आरो खोनाबा थानो हायाना ओरै जाहैबाय दाथ' अनजालियाथ' डेन्जार साफा देलायनानै दंनो आसोलाथ' नुबाय नुनानै जथिलाखौ जाहैबाय ओइ आं सोलायनोसै खोमालै जाहैबाय सोलायना फैनोसै जाहैबाय नोङो उजिखांनाव थांदोलै आं अनजालिखौ लानोसै थिनबाय बिदि जायो फाग्ला बेवाइखौ मानसि मोजां मोनो नामा थिनबाय आरो ओमफ्राय आं होननाय नङा इयो खिन्थु बै आलु आदायासो होनदों मिथिबा बारा होनबाय थायाला आं फैसाखौबो बेसे हरगोन दा एसेथ' बुरजा मोननांगौमोन मथा मथि गोजानद्राय नालाय लामाफ्राबो 50सो हरबा मोजां जागौमोन आरो थेवबाबो सल' खननोसै माथो रावबो गैयाब्रा दामग्राफ्रालाय नोंसोर सानैजों दामदोलै दा स्टेजआव गोबाव थाबाय थाबाबो ओइ नयनजों जेलसिंजों मा रागा जोंगोन आंखौ जायफ्रामा गोब्रामै थागोन एखौ रोङाफ्राम रोङा इदिंगोन रोंनायाबा मा रोंगौ बिदि होननानै बुंगोन बिसोरो आंखौ दहायनो होनखादों ससेल' खननानै ओंखारलै नोङो दा आं ससेल' खनगोन दे आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजों बानाय बानाय बानायाखै आंगोबो मोथो सोथो नायाखै आंगोबो एसे मेगन खेबनाय
आंथ' बिराद रोंगौ ओंखायनो आं दहायनो खना होनदों आदा सन्जय आरो डेन्जार जोंबाय थायोना नोंखौ दा होगोलां गिदिंबाय थायो ओइ खनायाव थानानै नुबाय थादों आंथ' खननो गोसो गैया इयो माबानिसो नयन आदानिजों जेलसिंनिसो दामग्राफ्रा आंनिया जाय मुम्बाइआवसो थांदों आं थांना होनदोंमोन आं दिल्लीयाव प्रग्राम दं होननानै खनबावनोथ' गोसोमोन दाथ' टाइम गैया जाहैबायना नङाबा खनबावगौमोन आङो खाथिनिनो मानसि लोगो मोनबाय थागोन सानफ्रामबो नुलायो गाबोननो नुबाथाय जानला मेला बखिबा सेरजोंनो जानला मेला होनजालांगोन ओंखायनो आं बारा गोबाव बखिला रायजोफोर सिंगारफोर दामा दामि दङ बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों